गामि सोसननायनि खामानिया सोलिगासिनो किन्तु एकर्ड इमप्लिमेन्टेसना स्ल' जादों बे बाथ्राखौ जों बुंबाय थादों सरकारखौबो बुंदों भारत सरकार आसाम सरकार आरो बे बेलायाव जों बुंदों जे 24 नि सिगां मेक्सिमाम जुदि एकर्डनि दफाया जुदि इमप्लिमेन्ट जायाब्ला जों सोमावसारफिननो बाध्य जानो हागौ बे खोथाखौ जोङो दिनै रायजो राजाफोरनो क्लियार काट जोङो बुंदों आरो बयबो रायजो राजाया एकमत हारिनि सार्थआव बिथांमोना बारसोमनो थाखाय दिनै रेडि आरो बर' हारि थामोनथा रैखाथिनि थाखाय बिथांमोना कमिटेड बे खोथाखौ फोरमायदों गोजोन्थों खुलुमबाय रायजो दोनथोंमोन फिन खनसेबाव हेलायजु ब्लगाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाग्रोबाय दिनै कमेन्ट्सखौ एसे फरायनो होननानै सानदों गोबाव सम जाबाय माखासे भिडिअसफोरनि कमेन्ट्सफोरखौहाय आङो फरायथिनानै होनो मोनैलाय दिनै एसे सम मोननायखाय आङो नैबे थांनाय भिडिअनि 99.9% लिडारफोरानो बाल्थिंनि खांख्राइ होननानै बुंदोंमोन जोंहा मानगोनां रन्जित बसुमतारी सारा आलफ्रेड बसुमतारी आदाखौहाय डाइरेक्ट बिथाङा टारगेट खालामनानै बुंदों सोरबा सासे इउटुबारा पर्बत जरायावहाय दावबायफैयो बेनिफ्राय बायदिसिना नैबे पर्बत जरा ओनसोलनि थासारिफोरखौहाय मोजाङै डिटेल्सै दिन्थियो नङा होमब्ला स' जों बेखौ मिथिगौ स' बेनि थ्रुयै दिनै बिथांमोना खोनासंनो बाध्य जाना फैदों स' नैबेनि फारसे रायजो राजाफोरा जोंहा मानगोनां फेरेंगा सारखौहाय माबायदि कमेन्ट्स हरदों आं बेनि माखासे कमेन्ट्सफोरखौहाय हायाब्लाबो नाजागोन फरायजोबनो भिडिअआ बेसेबां गोलाव जायो नायनोसै ओमफ्राय फरायजोबनानै होनोसै बेनि गेजेरावनो गिबियावनो मोनसे खौरां फोसावनो होननानै सानदों गोबाङानो नुबाय जानांगौ अब्लाबो फिन खनसे जोंहा एबसुनिफ्राय दिपेन बर' सारा बुंदों जे 2024 नि गेजेराव जुदि बिटिआरनि इमप्लिमेन्टेसनफोरा थाबैनो गोख्रोङै स्पिडै जुदि जायाब्ला नैबेदि नो बडलेण्ड नो रेस्ट स्ल'गानखौहाय लानानै फिन खनसेबाव सोमावसारफिनगोन होननानै बिथाङा बुंदों स' नैबे बेलायाव रायजो राजा नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट्स खालामनानै हरनो हागोन आं आरो बेखौ नेक्स्ट ब्लगावहाय नेक्स्ट भिडिअआव आङो फरायथिनानै होगोन सोरनि राय कमेन्ट्सफोरा माबायदि स' नैबेखौहाय सानै हनै नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै हरदो दासान्दि जों मिथिगौ बनसु आफाद मोनसे जोनोम जादों आरो बिथांमोना दिनैनि समावहाय बड'लेण्डखौ लानानै फिन सोमावसारनायखौहाय बोखांफिननो नाजादों आरो बेजों लोगोसे NLFB आदा बिथांमोननि आफादाबो नैबे सेम थांखिखौनो सेपारेट स्टेटनि थाखायनो बिथांमोनाबो दासिमबो आफादखौ बहाल लाखिबाय थादों बा डिसबेन्ड खालामथ'वाखै आरो सारेन्डारबो जाहैयाखै स' बेखौ नुनानैसो दिनै ABSUआहाय देहायाव नांदों नामा होननानै आंनि गोसोआवहाय मोनसे सोंलु फैदों आरो जानो हागौ गोबांनानो बेबायदि सोंलु फैदों दिनैसो मानि गोदान अकस्मात मानो बेबायदि सानफिननो गोनां जाखो ABSUआ बिथांमोना जि बिटिआर सुक्ति खालामनानै फैबाय फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ मोनसे एग्रिमेन्ट नङा होमब्ला स' नैबे बेलायावहाय बिथांमोना सरकारजोंहाय गभर्नमेन्टजों माबोरै टेकल खालामगोन बेखौ फैबाय थानाय समफोराव जोङो मोनथिनो मोनगोन अब्लाबो सेपारेट स्टेटनि खोथा फैयोब्ला जोंनि बर'नि मोनसे सेन्टिमेन्टआ सिखांफिनो आरो जों बयबो लुबैयो जे नैबे थारैनो जामारथारगोन नामा बा हागोन नामा होननानै जों बयबो आसा खालामो नङा होमब्ला स' थिग बिदिनो नोंथांमोननि कमेन्ट्सफोरखौहाय नोंथांमोना फोरमायहरनो हागोन दानिया आं कमेन्ट्सफोरखौ फरायलांसै आरो खोनानो मोन्दों थाख्लाय साराबो जेलनिफ्राय गबाय होननानै आङो माखासे थाम्बनेल्सफोरावहाय नुदोंमोन इउटुबाव जेब्ला आं स्क्रल खालामदोंमोन दानि बावै नाथाय एक्जेक्टलि डिटेल्सखौ मिथिया बेनिफ्राय मोनसे खोथाबाव कमेन्ट्सखौ फरायनायनि सिगां आं फोजोबथारनोसै होननानै सानदों 2008 आवसो जोंहा मानगोनां फेरेंगा सारा जोंनि बिटिसि हालामनि सिटिजेन जायो बा जोंनि बिटिसिआव हाबफैदों होननानै गोबां ससियेल मिडियाफोरावहाय जोङो थांनाय बावैसो समफोरावहाय खोनानो मोन्दों बा मिथिनो मोन्दों स' बियो चिरां जिल्लानि रायजो राजा नोंथांमोनासो मोनथिसिगोन बिथाङा 2008 सनावसो फैनाय ना बेनि आवगाय फैनाय बिथाङा जोंनि बिटिसि हालामनि अरिजिन नंगौना नङा मानो होनदों होनना बुङोब्ला दिनै बिथाङा फिन खनसेबाव एभिक्सननि खोथाखौहाय फोसावदों आरो एभिक्सना जागोन होनना बुंदों गोख्रोङै नाथाय सासे सानै लिडारखौ लानानै बिथाङा टारगेट खालामदों स' बेबायदि जानाङा जों मिथिगौ जोंनि बिटिसि हालामावहाय गोबाङानो जोंनि बर' रायजो राजाफोरा दिनैनि समावहाय फरेस्टआवनो डुवेल खालामो फरेस्ट डुवेलारानो गोबाङानो फरेस्ट डुवेलार दिनैनि समाव जों बयबो मिथिगौ बे बेलायाव एभिक्सना जुदि जायोब्ला जानांगौबो अबयसे खिन्थु सार्थ खालामनो हागोन हाया बिथांमोना जोंनि नाफामफोरखौहाय
एभिक्सननिफ्राय रैखाथि होनो हागोन ना हाया मानो होनना बुंदोंब्ला नङाबा जोंनि बर' रायजो राजाफोरा गोदो गोदायनिफ्राय आन्दलन खालामबोनानै जिउ बावसोमनानै दिनै जुदि फरेस्टआव थादोंब्लाबो फरेस्ट डुवेलार एक्टनि मथे बिथांमोनखौहाय रिहेबिलिट खालामनो हागोन ना हाया बा बिथा होनो हागोन ना हाया जोंनि बिटिसि सरकारा नैबेबो जोबोद साननो गोनां बाथ्रा आरो जुदि थारैनो जुदि एभिक्सन खालामजागोनब्ला आं सानदों गोबाङानो जोंना दिनै बर' रायजो राजाफोरा फरेस्टआव दङ गुबुननिफ्राय जोङो जुदि कम्पेयार खालामोब्ला अब्ला खहाया सोरनि जागोन नैबेखौहाय जों नोजोर होनो गोनां मानोना एभिक्सन खालामोब्ला थारैनो जुदि कमप्लिटलि सिस्टेमेटिकेलि फुल एभिक्सन जुदि फुल पावार जुदि एभिक्सन जायोब्ला जोंनि बर'आसो गोबां एभिक्टेड जालांगोन नामा होननानै आं सानदों नोंथांमोननि रायखौ मा नोंथांमोननि राया मा नैबेखौहायबो नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै हरदो दानिया कमेन्ट्सखौ फरायनोसै स्ट्रेट अवे गोबाव खालामाला गिबि गिबियावनो फरायनो आखायाव लादों जोंहा भाला बर' 7500 वान डे एग' रन्जितनि खर'आव अर नांबाय बे सासे जाम्बा जला मोसौ लावखारसो बर' हारिखौ बिसोरनो गोथौ हाखराव गाब्र' होबाय होननानै बिथाङा बुंदों आं एसे स्पिडै फरायलांसै दे खबाम बड'सा फेरेंगाया खांख्राइ राजा खांख्राइनियावबो मेलेम थायो होननानै बिथाङा फोरमायदों बेनिफ्राय दंबावो जोंहा नै नेक्स्ट जावबिदि I have seen Mr. Ferenga is always playing a blame game. This type of illogical say always brings rift and destroys the society. Ferenga is requested to abstain from such negative words. सासे लेक्चारार जानानै नांगौ एसेबां किसुमान वर्ड्सफोरखौहाय जेब्लायबो जिब जुनार बेसाद बायदिसिनाजोंहाय बिथाङा कम्पेयार खालामबाय थायो बा निकनेम दोननायाव जोबोद एक्सपार्ट स' बे थारैनो बेसेबां सुट खालामो बिथांखौ बिथाङा एसे साननानै नायनांगौ जाम्बा बायदि राव बाहायबाय थायो सम सम जों बुंनांगोन नङा होमब्ला नेक्स्टआव दङ राजेश स्वर्गियारि फेरेंगाखौ मा हिसाबै रायजो राजाया जायगा होयोब्रा फेरेंगानि लेक्चारानो मोजां नङा प्रमदआ रिजन माखौ बुङो बेखौनो थारैनो 100% बुजिया जै बर' हारिनि बिथाङा लिरना हरदों नेक्स्टआव दङ कपिल नार्जारि आसामखौ बारनानै थांनाय बिटिआरनि CMआ बोरैथो हेमन्तनि आथिं सोलाबाय थाखो खिनाय मानसिया लाजिया नुनाय मानसिया लाजियो प्रमद बुद्दां थगायना जाग्रा हिंसाखुरिया BPFखौ हिंसा साना बामोनफोरजों लोगो जाना बोख्लायग्रा खांख्राया गावसो होननानै बिथाङा लिरना हरदों बेनिफ्राय क्लिफर्ड बाग्लारि बिथाङा लिरदों बेनि बादि खुगा गाज्रि आरो राव गैला बे संसाराव एसेबो मरेलिटिबो गैया बेहा बिथाङा बिदि बुंहरदों ओमफ्राय नेक्स्ट दंबावो जोंहा डेभिड भारती ब्रह्म भेरि गुड हेल' SB भारती ब्रह्म लिरना हरदों थेंक इउ डेभिड बर' बाल्थिंनि खांख्राया निसार्थ पबित्र नों बन्दयसु बायदि सार्थ लभि महापापि नङा जे पावाराव फैनाय लोगो लोगो बेहुदा राव बाहायनानै बिजामादैफोरनो आयेन भंग खालायनानै दाब दाब जायगायाव दंफां मिल बानायना होनाय असभ्य रावनि बाहिरे बर' जातिनि मा डेभेलपमेन्ट लाबोनो हादों नोंलाय बिदि लिरना हरदों आरो दंबावोमोन ससेया आङो स्क्रिनशट खालामबावबाय जानो हक बिथाङा नै बिदि लिरदों डेभिड बर' बिथाङा रुपनाथ बसुमतारी UPPL पार्टियाव जाम्बा सैथान आरो दुगा गोजा जमा जादों गावनो गाव रुवाजों आथिङाव दानना लानाय होननानै लिरना हरदों बिथाङा बेनिफ्राय बामलेमा बसुमतारी लिरदों बाराद्राय जाबायलै बे सियाल बुन्दाना BPFखौ गिना सैमा फाग्ला बादि रोनावला बायग्रा फेरेंगाया गावनि खोथाखौ साननायासो गोनांथार BPFखौ जेबो खालामनो हाया नों होननानै बिथाङा लिरना हरदों वारि लिरना हरदों हेलौ फंबाय हेलौ बिटिआरनि CMआ बर' हारिखौ रिजन बिमुंजों मा गावनि गाव खुंथाय गोहोजों थख'यै रैखाथि होनो सानदों बिथाङा बड'लेण्ड रायजो बिफ्लानानै गासै बर' हारिखौ थगायबाय जोलैनि हांगार होननानै गावनो सिनायथि होबाय स' नै बेबायदि फोथाय खेबस' खालामखांनायनि उनावहाय
दा सोंलुआ बयनावबो सिखारो नङा होमब्ला मानगोनां जोंहा दिपेन बर' सारा फिन खनसेबाव सोमावसारगोन होननानै गोख्रों हुमखि होदों स' बियो बेसेबां साक्सेसफुल जागोन बा रायजो राजाफोरा फिन खनसेबाव गावनि बेसेन गोसा समखौहाय नैबेबायदि सोमावसारनायनि मुङावहाय ओंखारबोगोन ना ओंखारबोआ दासान्दि बनसु आफादा जोनोम जानानै बिथांमोना जोबोद नाजागासिनो दङ जों बयबो नुदों नाथाय जोंनिनो सरकारानो जोंनिनो नैबेबायदि आलादा स्टेट रायजो दाबिनायखौहाय होबथानायखौ नुनो मोनदों एडमिनिस्ट्रेसनखौहाय गावसिनि आखायाव लाजोबनानै पारमिसन होखासेयावबो उनावहाय सोरांब्लानो डिसिसनफोरा सोलायनाय नैबेफोरबायदि थासारिखौ जों नुनो मोनबाय बर्तमान उदालगुरियाव जानो गोनां नैबे खननै बिथांमोनखौहाय खनले नैबेबायदि होबथानाय लामा दथायाव आवथेनाय बेखौ नुनो मोनदों स' बेफोरखौ नोजोर होयोब्ला बिथांमोना माने बर' रायजो राजाखौहाय माबायदि डिरेक्सनजों लांनो नागिरदों सोरबा आफादा ओंखारबोदों मस्ट वेलकामसो खालामनांगौमोन जे सोरबा बनसु NLFB सोरबा माबायानो होन जाय फैदों बिथांमोनखौहाय बोजबनानै ज'है खौसेयै सोमावसारब्लासो साक्सेसफुल जागोन नामा होननानै आंनाव एसे सोंलु फैदों आरो सानखांनाय फैदों जे थारैनो आलादा रायजो दाबिनाय बा नैबे टाइटेल टेगखौहाय बिथांमोना एबसुनि थ्रुयैसो जागोन होननानै सानदों नामा जुदि एबसुनि मुङैल' जुदि 50%आल' थांनानै जुदि 50%आ थाङालासिनो थायोब्ला बे बेसेबां साक्सेसफुल जागोन नैबेखौबो जों साननांगोन बेनिखायनो फैबाय थानाय समफोराव आं लुबैयो जुदि एबसुआ आलादा रायजोखौ सोमावसारोब्ला फार्स्ट एन्ड फरमस्ट आंबो बारसोमगोन आरो लोगोसेनो आं खावलायो बिथांमोनखौ बयखौबो लाफानानैसो नैबे सोमावसारनाय हाबाफारिखौहाय मावनांगोन आरो बयखौबो एखे मर्यादा होनानै बयजोंबो जिहेतु गोबां रायजो राजाफ्रा जरित दङ बयखौबो लाफानानैसो जोङो मोनसे गेरेमसा हारि दानो हागोन बा जोङो आलादा रायजो मोननायाव साक्सेसफुल जागोन सानसे नङा सानसे समाव होननानै आं बुंनो सानदों बेखौबो नोंथांमोना फोरमायहरदो एबसुजों लोगोसे बनसु NLFB बिथांमोनखौ लाफानांगौना लाफानाङा जुदि सोमावसारनाया जामारोब्ला आरो जुदि लाफायालासिनो सोमावसारोब्ला बेसेबां साक्सेसफुल जागोन आरो ज'है जुदि सोमावसारनो ओंखारोब्ला सरकारखौबो लाफानानै जों जुदि डाइरेक्टलि नङाब्लाबो इनडाइरेक्टलि जुदि सरकारा जों थाफायोब्ला अबभियासलि आंनि हिसाबाव आं मोनसे केलकुलेसन खालामदों जे जोङो साक्सेसफुल जानो हागोन जोङो तेलेंगानानि एग्जाम्पलखौ लानो हायो जेरावनाखि जोङो नुदोंमोन बिथांमोना आलादा रायजोनि थाखाय बिथांमोननि बिधायक MLA बिथांमोना गोबाङानो रेजिगनेसन होदोंमोन बयकट खालामदोंमोन बेनि उनावहाय बिथांमोना नैबेबायदि तेलेंगाना स्टेटखौहाय मोननो हायो स' जोंनिया बेबायदि सम फैयोब्ला जोंनि MCLAफोरा MLAफोरा गावनि पस्टखौहाय त्याग खालामनो हागोन ना हाया रायजो राजाफोरनि थाखाय बर' हारिनि थाखाय स' नैबे इउजार SB खामानि गैला फेरेंगा जाखादो बुथुमखादो नों होननानै बुंहरदों लावखार इउजार TH4ME लावखार साइज सासे EM निबासना बेफोरबायदि जायो नामा मा लिरखो निफ्राय इउजार आरो सासे इउजार लिरना हरबावदों आदा नोंथाङा जि भिडिअ लाबोदों जोबोद हारिनि थाखाय बाख्नायथावना थेंक इउ बेनिफ्राय रत्नेस्वर बसुमतारी दानि BTR सरकारा दैदेनगिरिफोरा 100आव बाल्थिंनि खांख्राइ होनना लिरना हरदों बिथांमोनासो 100आव 100%आ बाल्थिंनि खांख्राइ होननानै बिथाङा लिरदों अरुप कुमार ब्रह्म बिथाङा लिरदों फेरेंगाया गावनो खांख्राइ गुबुनखौ दावखोजानो गियो स' नैबेबायदि मनबेन्द्र नार्जारी थार्ड क्लास मानसि होनोबा फेरेंगायानो दादि ब्रह्म लिरदों गैलाले ब्रादार पर्बत जरायाव जेबो गैया जेबो मावा पर्बत जरानिखौ खालि थगायोल' सरकारखौ जोंनो नांला होननानै बिथाङा पर्बत जरानि जानांगौ बिथाङा लिरना हरदों थारैनो दिनैनि समावहाय डक्टर आलफ्रेड बसुमतारी आदानि नाजानायाव पर्बत जरा ओनसोलखौ जोंबो खना खनलि बिथांनि भिडिअनि थ्रुयै जोंबो नुबाय मोनथिबाय आरो बेजों लोगोसे दिनैनि समावहाय जानांगौ सरकाराबो दिनै मेगन बेखेवबाय मोना खोनासंनो बाध्य जादों बेनि थाखायनो मा बुंनो मा मानो लाजिदोंबो बिथांमोना आरो आसा खालामनो फैबाय थानाय समाव बिथांमोना मावनांगोन बा मावनांगोन होननानै जोङो बयबो खावलाय अरुप कुमार ब्रह्म नाइस ब्लग ब्र होननानै लिरना हरदों थेंक इउ ब्रादार
अमिया बसुमतारी माबोरै जाखो फंबाय लिरना हरदों निफ्राय सुकुमार बर' आलफ्रेडआ गावनि इउटुब स्टाइलावनो भिडिअ बानायदों सोरबा इएमनि एगेन्स्टआव नङा बियो नंगौ बिथाङा गावनि कन्टेन्टआव बिथाङा जेरै जायगा देश बिदेश गिदिंनानै भिडिअ बानायो थिग बेबायदिनो पर्बत जरा ओनसोलाव जोंनि बिटिसि हालामावनो बिथाङा नैबायदि नायगिदिंनानै भिडिअखौ बानायदोंमोन बेवहाय बिथाङा रावनिबो पार्टी बा दोलोनि मुं लायाखै बिथाङा रायजो राजाफोरनि लुबैनाय नैबेखौ बिथाङा दिन्थिदोंमोन आरो बेवहायनो खायसेया बाजानायखौ जोङो नुनो मोनदों दिनै बिथांनि नाजानायजोंनो दिनै बेफोरो सोराङाव फैबाय नङा होमब्ला तरुण बिटि 5YJ सरकाराव थानायासो थालांनाय खामानिखौ मावनायनि खोथा बुंनांगौ बिदि बुंलाबायबा गावखौसो माइनास खालामना लानाय जागोन आं खनले बुंबाय थादों रायजो राजाफोरा सरकारनि सायावसो दिपेन्ड खालामो सरकारनावसो गावनि गांनाय उखैनाय जानाय जायिफोरखौहाय सरकारनि सिगाङावसो फोरमायगोन बा बुंगोन आरो बेखौ मावनाय दायथ'आ सरकारासो बेखौ एक्सप्लेनेसन खालामनो गोनां गैया बेखौ ओरैनो सिदा सिदि सिम्पलि बयबो बुजिखायो नङा होमब्ला स' बिथांमोना माबायदि बुजिदों बिथांमोनासो मोनथिसिगौ बेखौ जों बारा सानस' हाला बिथांमोनावसो सोंनांसिगोन जोङो बिथांमोनाबा बोरै बुजिनानै दङ आচ্ছা जियानो हक बेनिफ्राय KNGOP9BY लिरना हरदों बेखौनोथ' सिगांबो बुंबाय मा रोखोमनि मास्टार जाखो बे मानसिया सत्य बसुमतारी बिथाङा लिरना हरदों राइटखौनो बुंदों UPPL लाब गैया होनना लिरना हरदों रदाय बसुमतारी बिथाङा लिरदों रनजित बायदि मानसिखौ गले गले खाबु होनो नाङा रायजोफोर बिसोरो थगायग्रानि जात होनना लिरना हरदों तारानि बसुमतारी सासे लिडारनि खुगायाव बेबायदि बुंनो समाया फेरेंगा मानो नों 17 बोसोरखौ बुंनो लाजिनांगौ समेस्वर मुसाहारि बिथाङा लिरना हरदों फेरेंगा खांख्राया सोर खांख्राया नों फेरेंगायासो सरकार दाबाय मोजाङै सालायदोब्रा मा बेखौनो खेबहरलाय सासे मास्टार मावनानै जाथिनि थाखाय हाग्रायाव थांलायनाय सासे लिडारनि खुगायाव असोद्रोम राव ओंखारबाय थानाय सासे बुरबक आरो ननसेन्स लिडारनि सिनायथि बिसि फिसा फिनो हायैनि थाखाय NDBआव थांमारनायमोन नामा होननानै बिथाङा कुइसन मार्क होननानै लिरना हरदों बेखायनो सन्देह जायो सासे आलफ्रेड इउटुबार हिसाबै बर'निनो बड'लेण्ड रायजोआव गावनिनो सरकार फ्राय 20 बोसोर थांखांनायनि उनावबो मानो जायगा दासिमबो गोग्लैसोनाय बेखौसो दिन्थिना होदों नाथाय बेनि थाखाय फेरेंगाया मानो गन्थङाव दै हाबनो गोनां दं कुइसन मार्क स' नैबेबायदि गणेश बर' बिथाङा लिरना हरदों 3 बोसोराव EM रनजितआ 7 सुबुंखौ एनकाउन्टार खालामनो हादों रायजोनि जेबो जौगानो हायाखै होननानै लिरदों थारैनो जों बुंनांगोन एनकाउन्टार जालाबाय थानायखौ जोङो गोबां नुबाय आरो जोङो आंनि भिडिअनि थ्रुयै आं गोबां फोरमायबाय आरो रेप बायदिसिना जानायखौबो जोङो गोबां नुनो मोनगासिनो दङ स' नैबेफोरनि फारसे गोख्रों जानांगौमोन जोङो नाथाय दिनैनि समाव पिसनि मुङाव एसे बहाबा नङा बहाबा जोंना माबा मोनसे लेक जाबोदों बेनि थाखायनो नैबेबायदि खनले नैबेफोरबायदि थासारिया नुजाथिबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों जतिलाल बसुमतारिया लिरना हरदों हांगार जाग्रा फेरेंगानाव मा गियान थानो आदा नैबेसेनोसै भिडिअआ दिनैना दिनैनि कमेन्ट्स फरायनाया नैबेसेनोसै रायजानो नोंथांमोना सोरनिबा कमेन्ट्सआ फरायनायाव थालांबायब्ला आं निमाहा बिबाय उननि समफोरावहाय फिन आरो मोजां सम मोनोब्ला आं गासिबनिबो कमेन्ट्सफोरखौहाय फरायथिनानै होगोन आरो भिडिअआ जोबोद गोलाव जालांबाय आं बेनि थाखायनो दिनैनि भिडिअखौ दिनैनि कमेन्ट्स फरायनाय आरो नैबे गिबियाव जे आं बुंदोंमोन मानगोनां दिपेन बर' सारा जे सोमावसारनायखौ फिन गोख्रों हुमखि होदों सरकारनि फारसे 2024नि गेजेराव थाबैनो जुदि बिटिआर इमप्लिमेन्टेसना मावफुंजायाबा दफाफोरा फिन सोमावसारफिनगोन होननानै बुंदों नाथाय जों सानो मा बिटिआरनि दफाफोरा इमप्लिमेन्ट जायाब्लाबो माखासे आफादफोरा सोमावसारनाय हाबाफारिखौ लांबाय थागोन होननानै बिथांमोना बुंदों स' थिग बे बेलायावनो आबसुआबो नैबेबायदिनो आलादा रायजो मोनागौमानि गावनि सोमावसारनायखौहाय लाखिबाय थानांगौ होननानै आं बुंनो सानदों बेनि फारसे नोंथांमोननि मा राय नैबेखौहाय कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरनो दाबाव